खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ गासैखौबो सानलां बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम अरुंधति गोल्ड स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों दै जाय अरुंधति गोल्ड स्किमनि जोहै हाबा जागोदान नोंथांमोना फैसा मोननो हायो दै 40,000 50,000 बेबायदि फैसा मोननो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर हाबा जागोदान दङबा भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखा आरो बिनि अनगायैबो हाबा जागोदानजोंल' खोथा गैया जायफोर नोंथांमोना हाबा जानो सानदोंबाबो बे भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोननि थाखायबो मोनसे मोजां स्किम बियो नाथायबा बे स्किमा दायो खामानि होगोन ना होला बेबो जोंहा मोनसे दायो कुइसन जाना फैदो दा जेनेबा बे स्किमा दायो बन्द जागोन ना जोंहा बे स्किमा दासिमबो जायो एप्लाइ खालामनायफ्रा आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो भिडिअखौ जिखियानो जाया मानो जोबजासिम नोंथांमोना गासिबो नायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर सोंलां गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय नोंथांमोना गोबां मानसिफोरानो जायफोर सिगाङावनो हाबा जानाय नोंथांमोनाथ' गोबाङानो बे अरुंधति गोल्ड स्किमनि जोहै सोरबा 40,000 50,000 बेबायदि नोंथांमोना फैसाखौथ' मोनखांखाबाय जानांगौ जायफोर नोंथांमोना फैसा मोनबायबा बे अरुंधति गोल्ड स्किमनि जोहै नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथाङा बेसेबां फैसा मोननो हाखो बेखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायबानो जाबाय दे दानिया नोंथांमोननिसिम बे स्किमनि बागै गिबियावनो एसे मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय लास्टआव बेखौ मिथिनो हागोन बे स्किमा दायो खामानि होगोन ना होला जेनेबा बे स्किमा दायो बन्द जाखो ना माखो बेखौ नोंथांमोना मिथिनो हागोन दा बेखौथ' मिथिखाबाय जेनेबा 1 तला बिबायदि सना नोंथांमोना बायनो थाखाय फैसा मोनगोन 40,000 बेबायदि फैसा मोननो हागोन बेबायदि लिरनायथ' दङ नाथायबा खोनानो मोननाय जायो आरो 50,000 गाहाम बेबायदि मोनो होननानै बेखौ मिथिनानै मोननाय जादों एबा खोनानानै मोननाय जादों आरो जिखियानो जाया मानो 40,000 जा 50,000 जा जायखिजाया फैसा मोनो आरो बे अरुंधति गोल्ड स्किमनि जोहै हाबा जागोदान नोंथांमोना दा बेनिफ्राय एलिजिबिलिटि क्राइटेरिया माबादिमोन आं बेखौ खोन्थाहरनो सानदों दे जेनेबा हाबा जानाय जायफोर हौवासा हिन्जावसा बिथांमोननि हौवासानि बैसोआ 21 बोसोर जाथारनांगोन ओमफ्राय हिन्जावसानि बैसोआ 18 बोसोर जाथारनांगौमोन आरो लिगेल बैसोआ जोंना बेनोमोन नालाय हाबा जानो थाखाय नोंथांमोननि लिगेल बैसोआ 18 बोसोर जाबासो नोंथांमोना लिगेलि हाबाखौ जानो हायो बेनिफ्राय हौवासानि बैसोआबो 21 बोसोर जाथारनांगोन आरो लिगेलि हाबा जानो थाखाय दा बेमोन जोंहा बेहाय लिरना होनाया दा बेवहायबो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय माने बेसेबां बैसो नांगौमोन आरो हिन्जावसानि बैसोआ 18 बोसोर जाथारनांगोन बेनिफ्राय हौवासानि बैसोआ 21 बोसोर जाथारनांगोन आरो दा बेनि अनगायैबो नोंथांमोननि फरायनायनि सायावबो माखासे कन्डिसन दंमोन आं बेखौबो खोन्थाहरगोन दा बिनि अनगायैबो हाबा जाब्ला जानाय नङा स्पेशल मेरेज एक्ट अफ 1954 बेवहाय नोंथांमोना रेजिस्टार जानाय जानांगोन रेजिस्टार गैयाबा नोंथांमोना रेजिस्टार थानाय जानांगोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना हाबाखौ 2019 नि उनावसोमोन दे सिगांसो फ्लांदों आङो 1 डिसेम्बर 2019 माने 2019 डिसेम्बर 1 थारिखनि उनाव जायफोर नोंथांमोना हाबा जादोंबा बे स्किमनि थाखाय एप्लाइ नोंथांमोना खालामनो हागौमोन बे अरुंधति गोल्ड स्किमनि थाखाय दे दा बिनिफ्राय बिनि अनगायैबो नोंथांमोना रेजिस्टार जानाय जानांगोननो बे हाबाया नोंथांनिया रेजिस्टार खालामनाय जानांगोननो 2020 जानुवारि 1 थारिखनि उनाव अब्ला नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायोमोन आरो नाथायबा जुदि जायफोर सिगाङाव नोंथांमोना हाबा जानानै 2019 डिसेम्बर 1 थारिखनि सिगाङावनो हाबा जादोंबा नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायामोन बिनिफ्राय 2020 जानुवारि 1 थारिखनि सिगां नोंथांमोना हाबानि थाखाय रेजिस्टार खालामदोंबा जेनेबा हाबाखौ नोंथांमोना रेजिस्टार खालामबाय जेनेबा स्पेशल मेरेज एक्टआव अब्ला नोंथांमोनाबो बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायामोन आरो जायफोर माने 2019 नि उनाव हाबा जानाय 2019 डिसेम्बर 1 थारिखनि उनाव हाबा जानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोमोन बिनिफ्राय स्पेशल मेरेज एक्टआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनाय जानांगौमोन जानुवारि 2020 1 थारिखनि उनाव अब्लासो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन आरो दा बिनिफ्राय ओमफ्राय न'खरनि बे हिन्जावसानि न'खरनि फेमिलिनि इनकामा 5 लाखनि खम जानाय जानांगौमोन बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय नाथायबा नोंथांमोननि बे हौवासा हिन्जावसाया जेब्लाबो माने नोंथांमोना माने मेट्रिक पासखौ जाथारनाय जानांगौमोन आरो अब्लासो बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन हिन्जावसायाबो हौवासायाबो जायफोर हाबा जानाय बिसि फिसाय सानैबो माने मेट्रिक पासखौ जाथारनाय जानांगौमोन पार्सेन्टेजनि जेबो खोथा गैयामोन आरो मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना मेट्रिक पास जायाखैबाथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाखाया मेट्रिक पास जाथारनांगोन हौवासा हिन्जावसा सानैबो अब्ला माने बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायोमोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बायमोन नाथायबा बे स्किमनि थाखाय अनलाइन एप्लाइबो जायोमोन ओमफ्राय अफलाइनबो एप्लाइ खालामनो हायोमोन दै डकुमेन्ट्सबो बेहाय स्पेशल मेरेज एक्टनि बे सार्टिफिकेट बिनिफ्राय बैसोनि माखासे डिटेल्स बिनिफ्राय मेट्रिकनि सार्टिफिकेट मार्कशीट बेखौ नोंथांमोना होनानैनो एप्लाइ खालामनो हायोमोन बिनिफ्राय बेंक डिटेल्स गावबुरानि सार्टिफिकेट बेखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोमोन दै नाथायबा जोंहा बे स्किमा मा जाखो दायो बन्द खालामबाय दै सरकारा थांनाय बोसोराव बेखौ बन्द खालामदों
2023 एप्रिलनि 1 थारिखआव नोंथांमोनाथ' थांनाय बोसोराव मिथिखादों जानांगौ सरकारा मा खालामदों हाबा जानाय बे उन्दै गथ'फोर हाबा जालाबायोना बेफोरखौ बन्द खालामनानै बे स्किमखौबो बन्द खालामफाबाय ओरैनोथ' लन्च खालामनायानो माने 2019 आवसो लन्च खालामखादोंमोन दां बे सर्बानन्द सन'वालनि सरकार दंमोन ना बे सर्बानन्द सन'वाल बिथाङानो माने बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन बे बिनिफ्राय स्किमानो माने बारा गोबावखौनो जोरखायासै बियो बोसोरब्रैसो जोरबायदां आरो थांनाय बोसोरावनो बे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा खालामखो बे चाइल्ड मेरिजखौ होबथानो थाखायनो माने बे स्किमखौ बिथाङा बन्द खालामखाबाय आरो नाथायबा गोरोन्थि जादों होननानै बेखौ बुंनांसिगोन सरकारा जेनेबा चाइल्ड मेरिजखौ होबथानानै बेथ' जेनेबा बैसोबो होनाय दंखायो आरो गाइडलाइन्स मथे बिथांमोना एप्लाइ खालामनो होबानोथ' जाबायमोन आरो नाथायबा बिथाङा मा खालामो थांनाय बोसोराव बे चाइल्ड मेरिजनि माबायावनो प्रब्लेमा बायदिसिना बे केस हमलाबायनाय जाबायना गोबां मानसिफोरानो हौवासा हिन्जावसाफोर हमजाला जोब्बाय उन्दै गथ'फोरखौ हाबा लानाय बिथांमोनखौ हमला जोबनायखौथ' नोंथांमोना गोसोआव दंखायो जानांगौ थांनाय बोसोराव गोबां माने हमलाबायनायखौ आरो नोंथांमोना सोरबा हमजाबावदोंसो दां जिखियानो जाया माने गोबां मानसिफ्रा जायफोर उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा लानाय बिथांमोना माने हमजाला जोबदों आरो दा बेवहायनो थांनाय बोसोरावनो मा खालामखो बे सरकारा बन्द खालामबाय आरो बे हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा बे स्किमखौ बन्द खालामबाय दा एप्लाइबो जाला अफलाइनबो जाला सिगाङावथ' अनलाइनबो खाखायोमोन अनलाइनबो जायोमोन अफलाइनबो जायोमोन नाथायबा दायो बे स्किमखौनो बन्द खालामथारबाय आरो दा लस जाबाय आरो जायफोर माने दायो मेट्रिक पास जानानै मेट्रिक पास जाखांनाय हिन्जावसायाबो हौवासायाबो अब्ला नोंथांमोना दायो आरामसे माने बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै 40,000 50,000 फैसाखौ मोननो हागौमोन नाथायबा थांनाय बोसोराव जाबादि जानानै थांबाय जायनि जाहोनाव बे स्किमखौ माने बन्द खालामबाय आरो जोबोद माबा जाबाय बियो जायफोर गोदान हाबा जादोंमोन मेट्रिक पास जाखांनायमोन सानैबो नोंथांमोननि थाखायथ' बे मा होनबावनो बियो गाज्रि खबर जाहैबाय आरो नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनानै लानो हागौमोन दायो जुदि बे स्किमा थानायमोनबा नाथायबा दा बे स्किमा जोंहा थैबाय होननानै बेखौ सानना लाबानो जाबाय नाथायबा साननैसोनि उनाव जुदि सरकारा सोलायफिनोबाथ' एप्लाइ जाफिनगोन बेफोरनि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन दे सरकारा जुदि बिथांमोना बे स्किमखौ जुदि कन्टिनिउ खालामफिननो नागिरोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै खोन्थाहरगोन नाथायबा नोंथांमोना स्पेशेल मेरेज एक्ट 1954 बेवहाय रेजिस्टार जाथारनांगोन सार्टिफिकेटआ थानांगोन अब्लासो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय उनावबो जुदि कन्टिनिउ जाफिनोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम आपडेट हिसाबै लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोना गोबाङानो गोदान हाबा जानाय जादोंमोन जानांगौ जेनेबा सानैबो बिसि फिसाय नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जादोंमोन जानांगौ नाथायबा दा माथो होनबावनो दाथ' जोंहा स्किमा बन्द जाबाय नालाय दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि मेट्रिक पास जादोंमोनबाबो सानैबो मेट्रिक पास जानायमोनबाबो लिगेलि माने हाबा जादोंमोनबाबो दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाला जोबोद दुखुनि बाथ्रा जाहैबाय आरो नोंथांमोनाबो 40,000 50,000 बेबायदि फैसा मोनथारगौमोन दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम बेखौनो आपडेट हिसाबै लाबोनाय जाबाय आं माने सिगाङाव भिडिअ लाबोदोंमोन नालाय बे अरुन्धति गोल्ड स्किमनि बागैनो नोंथांमोना बे भिडिअ माने कमेन्ट खालामना सोंहरदों आरो बे स्किमा जागोन ना जाला माथो एप्लाइबो जाला बायदिसिना बेबायदि होननायनि थाखाय आपडेट हिसाबै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो दा बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना बेबादिनो जाहाथे स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो गोजोन्थों।